सिगां सिगां दिनैनि जे बिसायख'थिनि जे साननाय हाबाफारि, बे साननाय हाबाफारिनि जोबथा नैबे बुब्लियाव दिनैहाय बिपिएफ हान्जानि जानानै, जिहेथु आं दतमा 2 नं समस्थियाव बादायनायनि मोनसे खाबुखौ जोंनि बिपिएफनि आफादगिरि, बिटिसिनि आथिखालनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि माने अन्नायाव, बिथांनि आशिरबादजों जिहेथु बादायनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बिथांनि बे हेफाजाब, बिथांनि बे अन्नायजों बादायनायाव बाहागो लानानै दिनै जे देरहासार जानो हाबाय, बेनि थाखाय आङो नैथि आरोबाव जोंनि नैबे दतमा समस्थिनि गोदानै देरहासारनाय बिजाथि हिसाबै हान्जानि जानानै आंनि आफादनि पार्टिनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनो आङो थोजासे धन्यबाद, माने साबायखरखौ जासिगोन। लोगोसे बिपिएफनि गासैबो कर्मि, गासैबो नेता, जोंनि जिल्ला committee, central primary committee, booth committee, self कमिटिफोर जायफोर दं, बिथांमोनजों लोगोसेैनो जेसेबां जोंनि बिपिएफनि मावथिफोर, रायजो राजाफोर दं, आं बिथांमोनखौ थोजासे धन्यबाद होगोन। जिहेथु जों एनडिए हिसाबै गेलेदों आरो एनडिएनि बिजाथि हिसाबैनो आङो दिनै देरहासार जानो हादों। बिपिएफनि बिजाथि हिसाबै गेलेनायाव एनडिए आंखौ सहाय खालामदों। एनडिए हिसाबै बेवहाय बिजेपि दं। बिथांमोननि गासैबो मण्डल कमिटि, जिल्ला कमिटिफ्रा, सेन्ट्रेल कमिटिफ्रा गोबां खामानि मावदों, हेफाजाब खालामदों। आरो बे बिजेपिनि गासैबो जोंनि मण्डल, जिल्ला कमिटि, बुथ कमिटिफोरनि गासैबो कार्यकर्ता बिथांमोननिसिम आङो धन्यबाद होगोन, साबायखर जासिगोन, गोजोननायखौ फोरमायगोन। लोगोसे बिटिसि ओनसोलनि जोंनि मोनफ्रोमबो हारि माहारि, मोनफ्रोमबो रावारि, धोरोमारि बिथांमोनहा दिनैहाय बिपिएफ हान्जाखौ आरोबाव थोजासे फोथायनाय आरो मोनसे गोबां जोबथानाय गैयै मिजिंखौ लानानै गावसोरनि बेसेन गोसा जे भटखौ होनानै देरहा होनो थाखाय माने आवगायबोदों आरो गावसोरनि बे भटखौ दिनै होनानै बिथांमोनहा जों बिपिएफजोंनो दङ, जों एनडिएजोंनो दङ होननानै जे फोरमान देखायबाय, जायनि थाखाय जों देरहासार जानो हाबाय, बेनि थाखाय आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि गासैबो भटदाता, मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होगोन। आङो बिसेसकरि दतमा समस्थिनिफ्राय दिनै आरोबाव देरहाखांनायनि उनाव जोंनि दतमा समस्थिनि मोनफ्रोमबो हारि माहारि, धोरोमारि, रावारि जोंनि भटदाता आइ आफा, रायजो राजाफोरखौ गोरबो गोसोजों थोजासे सिबिनाय आरो साबायखरखौ जासिहरगोन। बिपिएफनि मावथि लोगोफोर, बिजेपिनि मावथि लोगोफोर, दैदेनगिरिफोर, बिथांमोननि अन्नाय, आशिरबाद आरो माने थोजासे खस्थ', थोजासे बिथांमोननि हाबा मावनायनि फिथाइ हिसाबै दिनै जों गोब्राब नैबे बिटिसि माने मा होनो बे एसेम्ब्लिनि इलेक्सननि जे मोनसे दावहा, बे दावहायाव बिपिएफआ आरोबाव देरहासार जाबाय। दतमानिफ्राय आंनि देरहानाया बे आंनि बेक्तिगत देरहानाय नङा, बे बिपिएफ हान्जानि देरहानाय, रायजोफोरनिनो देरहानाय, जोंनि एनडिएनि देरहानाय, बिजेपिनि मावथि लोगोफोरनि देरहानाय। गथिखे देरहानायनि गासैबो माने कृतित्व, देरहानायनि गासैबो माने माबाखौ, क्रेडिटखौ आङो जोंनि भटदाता आइ आफा, रायजो राजाफोर, बिपिएफनि मावथि लोगोफोर, दैदेनगिरिफोर, सापर्टारफोर, बिथांमोननो आङो जासिगोन। बिजेपिनि मावथि लोगोफोरनो आङो जासिगोन। सरकारखौ मानो लुबैफिनखो होनना सानो नोंथाङा, जिहेथु एनडिए सरकार जानो थांगासिनो दं? नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे दासिम एनडिए हिसाबै आसामाव फुरा 10 बोसोर गभर्नमेन्ट सालायबाय आरो बे 10 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव एनडिएनि जानानै गिबि खेबाव मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथाङा मुख्यमन्त्रि हिसाबै जे मोनसे आसामखौ जौगाखांनायनि लामाजों दैदेनबोदों। आरो बिनि उनाव जोंहा नैथि खेबनि जेब्ला एनडिएनि गभर्नमेन्ट बानायदोंमोन, बेवहाय दानि आसामनि मुख्यमन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि साहस, जेरैबायदि गोहो बोलो आरो मोनसे माने गोसोनि थिरांथाखौ लानानै खामानि मावदों, आसाम हादोर आरो आसामनि थागिबि रायजो राजा, जाथि जनगस्थिफोरनि गांनाय उखैनाय, दाबि दावाखौ सुफुंनो थाखाय बिथाङा जेरैबायदि मोनसे हाबाफारि लादों, जेरैबायदि मोनसे थांखि लानानै खामानि मावदों, बेबायदि खामानिया दिनैसिम आसामाव जाफेराखैमोन। जेरैबायदि दिनैहाय आसामनि मानसिफ्रा, थागिबि मानसिफ्रा बिथांनि दैदेननायाव माने गोख्रों मोनसे रैखाथि मोननो हादों, गावनि हा हु, सय सम्पति, सिनायथि, धोरोम, गावनि कला संस्कृति, परम्पराखौ रैखा खालामनानै दिनैहाय आसामाव जोङो जे खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय जादों, आसामा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय दिनैहाय जौगाखां जानो हादों, जेरै नायो बिथिं जौगाखांनायनि माखासे जे मोनसे। माबाखौ जे नुदों, माने सावगारिखौ जे नुदों, बेवहाय आसामनि थागिबि रायजो राजाफ्रा फोथायनाय मोनसे फैदों जे आसामखौ रैखा खालामनांगौबा, आसाम आरो आसामनि थागिबि मानसिफोरखौ रैखा खालामनांगौबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिजेपिनि बा एनडिएनि सरकार आसामाव जाथारनांगोन आरो बिथाङानो आसामखौ बा आसामनि मानसिफोरखौ रैखाथि होनो हानाय, जौगाखांहोनो हानाय, आसामखौ माने गुबुन गुबुन जौगाखां रायजोफोरजों समान फेर मारिनानै आवगायनो हानाय बे थाखोआव लांनो हागोन बायदि सासे भिजनारि, सासे डाइनामिक नेताया आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो सासे। आरो बिथांनि दैदेननायखौ दिनै जोङो बयबो मानिनानै गंग्लायनानै आसामखौ खुंनायनि बिबानखौ, गोहोखौ बिथांनि आखायाव होनांगौ होननानै आसामनि थागिबि मानसिफ्रा मोनसे थिरांथा लादों। आरो बे मोनसे बिसास आस्थाया आसामनि थागिबि मानसिफोरनाव दङमोन हिसाबै दिनै बे बिसास आस्थाया बिसायख'थियाव रोखायै बेरखांदों। बेनि थाखायनो दिनै जोङो आसामनि बयबो जाथि जनगस्थिनि अन्नाय आशिरबादजों एनडिएनि सरकार आसामाव बानायनो हानाय मोनसे नैबे थासारियाव आरोबाव फैफिनदों। बिटिसिआव बे खेबाव।